ना बोनानै थिगसे जागोन जोंहा बुधबाराव दावदै आलु बाथोन खुनुरुखुम माथाम मोनबाय। हेल' लोगोफोर, आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दं, आंबो दासान्दि मोजाङैनो दङ। ओमफ्राय लोगोफोर, जोंहाथ' दा मागोआ सौफैबायानो, ओमफ्राय एसे खामानि मावनो नागिरदों आरोना। जोंहा न'नि खाथिनिया दै जाबाय थायोमोन नालाय, ओमफ्राय एसे रानबाय आरोना। नै लोगोफोर, एसे रानबाय, दासो रानदों आरोना। बेयाव एखे गिसि थाबाय थायो, ओमफ्राय एसे राननायखाय दायो आं फोसाबनो सानबाय आरोना। ओमफ्राय आं बारा भिडिअ लानो हानाय नङा आरोना, ससेल' नै दायो फोसाबखांबायबो एसे। ओमफ्राय आइमोनहा गैया आरोना, आइजों आब'जों गामियाव फिथा देनो थांदों, ओमफ्राय फिसाजोआ बिब'जों गेलेबाय थादों, ओमफ्राय आं इथिं खामानि मावबाय थादों आरोना। ओमफ्राय गाबबायबो दं मानसियाबो। ओमफ्राय नै एसे आङो हाखु दाखु फोसाबला फोसाबलि एसे फोसाबखांबायबो आरोना लोगोफोर। जोंहा बेयाव माने गिसि थाबाय थायो आरोना, दा एसे गोरान जानायखाय आङो नै हाग्राखौनो एसे फुनानै होबाय आरोना दिनै लोगोफोर। जायगायानो माने गोथौ जालांबाय, बियो बोरैबा गिसि जाबाय थायो, बेखायनो हाग्राफोरखौनो फोसाबनो मोना। ओमफ्राय एसे राननायखाय आङो दिनै फोसाबबाय आरोना लोगोफोर। दायो नायलांबाय थादो लोगोफोर। नै दाना बेनिया जोब्बाय, दायो दाबनै जायगा दंबावो आरोना। बे मोनसेया जोब्बाय, दायो मोनसेखौ फोसाबग्रोनोसैलाय। बेखौ फोसाबनोसैलाय दायो। हाग्रा फुदों, एसे फुलायबाय एबाराव। नै बेखौ फोसाबजोबनांगौ। र' फोसाबग्रोनि, फोसाबना लाग्रोनोसै, दायो फोसाबखांबा देखायनोसैलाय आरोना। जोब्बाय, फोसाबखांजोब्बायनो। फोसाबखांजोब्बाय, फुजोब्बाय ओरैबो। मैथाखौ खानानै दोनबाय आं इथिं। नै इथिं आरो अल मैगं दं नालाय फोसाबनो मोनासै। इथिंबो स्रां जाजोब्बाय। मेंबायहाय। न'नि उनथिं फोसाबखांजोबनानै लामाथिंबो फोसाबफैबाय आरोना। नै फोसाबखांनानैसो भिडिअ लाबाय आङो, एसे दंबावो आरोना। ओमफ्राय आं थाब थाब मावदों नालाय, बेखायनो भिडिअ लायासै। हाग्रा एसे सनलाबायबाय, नै ओइखिनि दंबावो एसेनो दाखोर सावनाय, बेखिं सननो हायासै, मेंबाय। ओमफ्राय नै इखिनि दाखोर सावनाय एसे दंबावो, नै बेखौ फोसाबनोसै जाबाय, दुगैनोसै बेखौ फोसाबखांबाथाय। बाय बेबो, दुगैनोसै एबाराव। सिबखांजोब्बाय। ओमफ्राय बेनिफ्राय आइमोना सौफैबाय, ओमफ्राय साहा लोंनो दायो आं नै गाइखेर साहा फुदुंबाय आरोना। फिथाजों साहा लोंसै ज'नो। फिथा सावनो जानो, फिथा सावग्राया देन्जारसोखा। आयौ लागानो मोसानो ओख्लाय दे गोमफ्रुजोब्बाय। होथारदोलै, खामानि गैयालै मोसानाया रोंथारा बे। मब्ला र' होननाय फैयालाय। ना बोनानै थिगसे जागोन जोंहा बुधबाराव। स्रद थारालाय बियो खामब्रंब्रंनो।
गाबोनबो जानो दोनखायो मा दोनगोन न'आ थांलायगोन बबेनो माबा नोङो नाखौ जानो हायो बिदि बानायो मा ओंखाम जानोसै आंहा न' सिङाव ओमफ्राय माइरं जाननानै होनोसै ओमफ्राय लोगोफोर अखानायैनि भिडिअ जालायबाय नै आङो फुङावनो सिखारस्लाबनानै गेन्द्राखौ पर्दाखौ बख' होजोब्बाय आरोना दायो बेखौबो सुस्रांजोबनोसै लोगोफोर ओमफ्राय नै गेन्द्राया बख'गासिनो आरोना बिथिंजाय आङो बेखौबो गेन्द्राखौ बख'नो थिनबाय बे मारिग्राया एसे गोरा जायो नालाय ओमफ्राय आं सुनाय मानायखौ भिडिअ लाबाय थाला आरोना आं थाब सुग्रोनोसै सुखांनानै भिडिअ लानोसै आरोना लोगोफोर जोङो एसे गामियावबो थांगोन आरोना ना लायनो बेखायनो आङो थाब सुनानै लाग्रोनोसै आं भिडिअ लाबाय थाला आरोना डाइरेक्ट सुखांनानै एसे भिडिअ लानोसै आरोना सुखांजोब्बाय लोगोफोर नै सुनायफोरखौ भिडिअ लाबाय थायासै आङो सुखांनानै लामखांनानैसो लानो मोनबाय आरोना जाला मेंनाया सिं साजोबलायबाय आफाफोर जानो नैबे न'नि बाबावै सुखांजोब्बायलै मागोनि जि सुदोंमोन लोगोफोर पर्दा सुखांनानैसो भिडिअ लाबाय आरोना आङो ओंखाम जानोसै जोंहा गेन्द्राया दावदै भाजा एवलागासिनो दङ दावदै आलु बाथोन जानोसै नै ना लायनोसै जोंहा ना लायनोसै ओंखाम जाखांनानै गामियाव ना लायनो थांसै थफ्ला लाखाबाय बेसेबां मोनो नायनोसै न'आनो मालाबानो सोलायजोब्बाय नै थिं दोननानै जि मोजां नुबाय न'खौ आरो जाबावबा जि साइस नुसिगोन ग्रां ग्रांनो नै मानसियाथ' गैखाया खोमा दा वा न'आ माथो खामसालिया बिदिसो जाखोमानानै दङ न'आ ग्रां ग्रां जानो बिबारा दाबो दङ आइना बिबारा न'आ जाथारबाय मालाय मोजां जाथार कालार होजोबबानो मा खालामदों नोङो थ'दो खनसे नाखौ बा गोबावनि उनाव नै दासो नाखौ सारफैबाय मा मा बानायखो गेन्द्राया आयु ना साग्रा मा मा बानायखो दायो नुगोन र' दाबा मा मडेल जालायखो ओमफ्राय मारै ना हमगोन बियो बेजों मारै ना हमगोन मा बुस्थु बियो नैलाय जिरुङानो फिसा खुनुरुखुम माथाम मोनबाय नै नायानो हग्रायाबो देन्जारसोखा नालाय गिसि जाजोब्बाय गोजांलायबाय गेन्द्राजों आंजों हदोंमोन आरोना नाखौ ओमफ्राय माथामल' मोनबाय ओमफ्राय आं भिडिअ लायासै आरोना बयलार लादों एसे बयलार बेदर मिख्रि सकआव फैसा लायग्राफ्रा फैगासिनो आबै जानो इसोरनिया नै होननाय खोनाथारदों आङो आराम बयलार बेदर एवनानै जाहैसै आङो होननाय खोनाथारदों मारैबा बेयावनो सोरखौ मिथिया गावसोरसो खोमा फैबाय ओंखाम जाफैबाय हाखु दाखु ओंख्रिया लाफा गोबाबजों नाजों अमा बेदरजों आलुजों भिडिअ लाबाय थायासै आरोना ओंखाम उखैनाया ओमफ्राय जाखांनानै जि थिखानसैलाय गेन्द्राया ना सायलायबाय जाखांनानै ओमफ्राय आङो जि आरो थिखानसै आरोना मेंबाय थिखोगोननि र' ना गोदाग्राया आरामसो सायनानै सुनानै दोनखाबाय जोंहा गेन्द्राया गाबोनथ' मंगलबार समफोर बुधबाराव जागोन बुधबारनि